लोगोफोर दिनै बिराद गरम मोनानि दायो 5:30 जाबाय थेवब्लाबो दिनै माने दाखालि आङो दाउ फिसा लाबोनायनि भिडिअ होदोंमोन ना थ' दिनै फार्स्ट द'ज आंनि दाउआ दिनै 7 सान जाबाय 7 दिन जाबाय थ' बिनिनो फार्स्ट भेक्सिन होगोन थ' बे भेक्सिन होनायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै होननानै भिडिअखौ बानायबाय दे लोगोफोर थुदो गरमब्लाबो आंनि दाउ ब्रुडिंसिम लोगोफोर आंनि दाउ ब्रुडिं रुमसिम दानाबा नै हाबदो एकदम पुरा फेन सेन लाखाबाय दे बिराद गरम थ' बेसोरखौनो दिनै फार्स्ट माने माबा होनोसै भेक्सिन होनोसै थ' नै 7 सानाव बेसेबां देरखो लोगोफोर नायदो आरो बे मोनसेथिंबो दङ बेथिं फिसा इमारजेन्सि रुमावबो दोनबाय मानोना 150टानि केपासिटि नालाय 200टा जे बिनि थाखायनो आं बेयावबो दोनबाय आरो लोगोफोर नै दिनै बेसोरखौनो भेक्सिन होनोसै से दाउनि दै एदावना मोजां नाङो बिराद इसेयावनो गियो नायलाय बोरै थखा थखा जायो लोगोफोर पार्टिसन होना लानांसिगोन एसे माने सिगिनि माबायदि जायो मादो खारखावो नाय नायदो बोरै खारखावो थ' दायो बेखौ पार्टिसन होना लानोसै आरो मोनसे साइडथिं दाउखौ होनानै भेक्सिन होनायनि सिगाङावनो दिनै माने साफाबो खालामना लाखानोसै आरो बे पेपार गान्था बोखां ओरै सनबो साफा खालामना लाग्रोनोसै लोगोफोर ओरैनोथ' गोजां बोथोरबा सानथामावनो साफा खालामनांगौ दा गरम दिना बांद्राय लेथ्रा जाया गिसि जाया आरो बिनि थाखाय नै सप्तासे ग्रोब जाबाय दिनै साफा खालामनोसै आरामसे साफा खालामनानै पेपारखौ बना लासिगोन आरो पेपारखौ बिबोनाङा बिराद मोजां बबाय लोगोफोर नै बे पाउडारखौ एबस्ट्रेन्ट पाउडारखौ आङो बे लिकुइड दैजों मिक्स खालामनानै होनोसै आरो मोननैजों मोनसे आङो बे टिं टुक्राखौ नै बेबायदि पार्टिसन होना लाबाय दा पार्टिसन होबाय नालाय बे साइडआव दोनसिगोन आरो मुलि होनायफोरखौ भेक्सिन होनायखौ लोगोफोर नै दा आङो होनोसै भेक्सिनखौ जात्रा नै मासे होग्रोबायानो जि मोजां लाखायो माने सोरबा उन्दुना होयो ओमफ्राय भेक्सिन होनायावनो मेगनफोरखौ नायखानांगौ बबेबा मेगना खाना थायोना बेवहाय मिथिखायो आरो खिथुफोरखौबो नायखानांगौ खि सिथाबना थायोब्ला हजम जाया दे खनले आं मोनफ्रोमबो भिडिअआवनो बुंबाय थादों जे माने आथिंफोरखौबो नायनांगौ आथिङाव बे खिफोरा सिथाबनानै थायो बिनिफ्राय आरो खिथुआवबो खिया सिथाबनानै थायो बे आथिंनिया जाबाय बे दाउखिफोरखौ गानानै सिथाबो आरो ओमफ्राय खिथुनियाथ' बे खियानो सिथाबना थाखायो बिनि थाखायनो मोजां नायनांगौ ओमफ्राय जुदि खि थायो होमब्ला दै गुदुंजों आराम सुनानै होनांगौ आरो दा नै बेवहाय माने मा बुङो खि दङ नालाय दा दै गुदुंजों आरामसे माने आङो एसे फोनै दैखौ माने होनानै गिसि खालामनानै लासैनो बेबायदि सुयै माने साफा खालामो आरो लोगोफोर थ' नोंथांमोनाबो सोरबाफोर मिथियाखैब्ला बेबायदि खालामजागोन दाउ फिसिनायफ्रा गोदान फिसिनायफ्रा आरो थ' बेबायदि खालामनानै माने दोननांगौ आरो मोननै खामानि जाखायो जे भेक्सिन होनायजों लोगोसे दाउफोरनि आथिंखौ साफा खालामनायबो जायो माने मोनथामानो जायो खिथुखौबो साफा खालामना होनाय जायो आथिंखौबो साफा खालामना होनाय जायो लोगोसे भेक्सिनखौबो होनाय जायो भेक्सिनखौथ' आरो मिथिखायोनो मोनफ्रोमबो भिडिअ बुंखादोंनो बे रानिकेट भेक्सिनखौहाय मा बुङो खुगा मेगन गाराय जायैनि थाखाय बा बेरामनिफ्राय एसे रैखा मोननो थाखाय जायियावनो माने प्रटेक्शननि थाखाय होनाय जायो लोगोफोर थ' नै आं बेबायदियैनो फारि होलांबाय थानोसै आंना दायो बेवहाय दङ 200टा मानोना आङो फुङाव होनो सम जायाखैसै फुङाव बिराद हाखु दाखु जायो दाउआ 200टा नालाय एसे सम नांगौ मासे
बेबायदि साफा खालामलाय आरो भेक्सिनखौ होलाय थ' गोबाव जायो नालाय बिनि थाखायनो आङो फुङाव होनाय जायाखैसै दा नै आङो मंगलदैयावबो थांब्रबदोंमोन नालाय टाउनाव बिनिफ्राय फैनानैनो लगे लगे आङो नैबे मोनानि 5:30आवनो दाउखौ माने भेक्सिनखौ होनाय जाबाय आरो लोगोफोर थ' नै आं दा बेबायदियैनो फारि फारि होलांबाय थानोसै आरो खिथुफोरखौबो सोरनिया दाउखि सिथाबनानै दङ बेफोरखौ नायनोसै आरो साफा खालामलांबायबो थानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बे मासे दाउना ओरैबायदि खिया जेरबायावबो सिथाबना दंमोन खिथुबो सिथाबना दंमोन लोगोफोर जा गोबाव सुखानांबायहाय आङो बिराद खारासो खारा एकदम माने गोसा खालामोब्लाथाय बिबुआसो गबोगोन आरो मोदोमा गुगानानै ओरैबायदि गोरलै गुरै बिसोरनि मोदोमा बिराद लासै खालामनांगौ जायो एकदम खिया बिराद गोरा सिथाबनानै थाबाय बेनिखायनो नै गोबाव सुनांगौ जादों आङो थ' लोगोफोर बेबायदिनो फारि फारि होलांबाय थानोसै सुलांबायबो थानोसै नङा होमबा थ' नै होबायनो थाबाय एकदम जोबा लोगोफोर बेबायदि साफा खालामबाय थानांगौ जायो गोबाव जायो होबाय थानि Kena invest ini kelihatan lah. Itu sekali. होजोब्बाय लोगोफोर 7 सानाव दाउखौ बेसेबां गिदिर नुदो नायलाय कमेन्ट सेक्सनाव खोन्थादो बेसेबां देरदोंना देरा एकदम माने होनायखाय नखाय माबायदि ओरैबायदि माने होखांबायना होखांनायनि उनाव आदार होदो थ' आदारखौ बोरै जानो बिसोरो हाखु दाखु सेलायनानैनो थखा थखा जादों नायलाय लोगोफोर 10-15 मिनिटनि उनावनो आङो दानाखौ होबाय बिनि उनाव दैखौबो होबाय लोगोफोर लगे लगे होआखै 15 मिनिटसोनि उनावसो भेक्सिन होखाङोबा दाना आरो दैखौ होनांगौ थ' बिराद गरमब्लाबो होखांबाय लोगोफोर जोब्बाय बिराद गरम लोगोफोर एकदम फेन लादोब्लाबो जेबो माने फेना खामानि होआखै दै लोगोफोर थ' दोननोसै लोगोफोर भिडिअखौ थ' बाय बाय